खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अल आव होनानै लादो आरो भिडिअखौ लाइक मोनसे होदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। अब्ला दिनैनि सेथि आपडेट होनो आखायाव लादों नोंथांमोननो लागै CBBA सारिदुवार बर' बेप्टिस्ट एस'सिएशननि गा-26थि बोसोरारि जथुम्माया मैया जोबनानै थांबाय। थांनाय 22 जानुवारि मोनाबिलिनिफ्राय 28 जानुवारि मोनाबिलिसिम सानथामनि मेहेरगोनां फारिलाइफोरजों मेहेरगोनाङै खुंफुंजालाङो। आसाम पुलिसआ फाक्कार उद्दिन आरो हुसेन आली मुंनि सानै सुबुंखौ हमदों। आलफा उदांनि मुं लानानै आब्दुल हुसेन मुंनि सासे सुबुंनियाव 50,000 रां दाबिदोंमोन। आसाम पुलिसनि नायबिजिरनायाव हमजाबाय फाक्कार उद्दिन लोगोसेनो बिथांनि लोगो हुसेन आली। तामुलपुर जौमा फरायसालिनि गेटआव गिबि खोलोबआव बर' रावजों लिरनायखौ गुबुन हारिनि सानै सुबुङा धमकि होनानै खोमोर होफिननायनि सायाव बनसुनि मावफुं आफादगिरि बनजित मन्जिलआ फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। बे जाथायनि सायाव सोरबा आफादफोरा धरना होनांगौनि गोनांथि गैया, मानोना सरकारानो जोंनि बर'नि। बिनि सायाव बिटिआरनि CEM प्रमद बर'आ नोजोर होनांगौ होननानै बुंदों बनजित मन्जिलआ। BTC एकर्डआव बर' रावआ गिबि जानांगौ होननानै लिरनाय दङ, अब्ला सोरबा गुबुन हारिनि सुबुङा गोब्रामलाबायनानै बोखारनो होब्लानो दि बोखारनांगौ नामा होननानैबो बुंदों बिथां बनजित मन्जिलआ। लोगोसे बे जाथायनि सायाव बिटिआर सरकारा थाबैनो रिएक्सन लानांगौ होननानैबो खावलायो बिथाङा। 37 नं धोनस्रि बियाबाव BPF आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 2,000नि बांसिन इउपिपिएल हानजायाव हाबदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि थांनाय बाराव 37 नं बियाबाव इउपिपिएलआ 2,000 भटआव जेनदोंमोन, नाथाय बे बाराव गोबां रायजो राजायानो सापर्ट खालामदों आरो देरहागोना रोखा जाबाय होननानै फोरमायदों बिथांमोना। नाथाय जेननाय देरहानायखौ सम फैब्लासो जोङो मिथिनो मोनसिगोन। ससियेल मिडियायाव आलायारन थियेटार आरो फावखुंगुर नेरसोन आरो फावखुंग्रि लीना बसुमतारी बिथांमोननि दावराव दावसिखौ नुनो मोनगासिनो। आलायारन थियेटारआ दुधनि हालामनि सनालि फोथाराव दिन्थिफुंनो साखाफारा जाखाबायमोन, नाथाय फावखुंगुर नेरसोन आरो फावखुंग्रि लीना बिथांमोननि नुजाथियैयाव दिनैसिम दिन्थिफुंनो हायै हालोद जानानै दङ आलायारन थियेटारआ। थियेटारनि बिगोमाया बिथांमोननि एबसेन्सनि सायाव खौरांगिरिनि गेजेरजों रायजो राजानो फोरमायनायनि सायाव फावखुंगुर नेरसोन आरो फावखुंग्रि लीना बिथांमोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों खेंफोरथि होदोंमोन। थियेटारआव थाङैनि जाहोनफोरखौ लोगोसेनो एग्रिमेन्ट बायदियै मोननांगौ रांफोरखौ मोनजोबैनि अजद होनानै केस रेजिस्टार खालामदों होनना बुंदोंमोन। बिनि सायावनो आलायारन थियेटारनि फिल्ड डाइरेक्टर बापुराम, बिथांनि गुबुन मोनसे मुं बिकि, बिथाङा माखासे अजद दैखांनायखौ नुनो मोन्दों। नेरसोन आरो लीनानि होनो गोनां रांखौ सम बायदिनो होगासिनो दंमोन। लीना आरो नेरसोना माखासे रुल्स एन्ड कन्डिशनफोरखौ सिफायनानै थियेटारनि बिगोमाखौबो लासिंसिं खालामबोदों। लीनाखौ गुबुन न'खराव दोनदोंमोन आरो नेरसोनखौ गुबुन न'खराव दोनदोंमोन, नाथाय बिसोर हरनि समावनो गोरोबलायनानै गंसे न'आवनो थायोमोन। बायदि बायदि अजद दैखांनायखौ नुनो मोन्दों, नाथाय जोङो रायजो राजाया सोरनिया सैथो आरो सोरनिया असैथो दासिम जोङो बुंनो हाया। रनजन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानांगौ होननानै बिटिआरनि एकर्डआव लिरनाय गैया, बुंदों एबसुनि खोरोमदाव औवारिया। रनजन दैमारिनो गनायनि राहाया सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्ट। फै जोङो खोनासंनि बिथांनि बिबुंथिखौ। एकर्डआव थोंजोङै गगोन होननायनि जेबो लिरनाय गैया। अदेबानि नोरोम केस, हेनियास आरो नन हेनियास केस, बिएलटिनि समावबो बेबादिनो गोबां केसआ हेनियास केसमोन। बिदिनो लासै लासै कर्टनि दारायजों कर्टनि गेजेरजों बिथांमोननि केसखौ उइद्र' खालामहोनाय जादों। अदेबानि जाय बिथांमोना साजा फोसावजानानै जोबथेसालियाव दङ, बिथांमोननि राहाया दिनै सुप्रिम कर्ट अदेबानि हाइ कर्टनि गेजेरजोंसो बेबादि मोनसे राहा जागोन आरो बेखायनो थुलमुलै बे गोजोन गोरोबथाखौ गनायनानै बिथांमोननि साजाखौ खमायनांगौनि थाखाय, बिथांमोनखौ गहोनांगौनि थाखाय बे राहाखौ जों प्रे खालामनायावहाय दिनै जाबि दैखांनाय जादों। दिनै जोङो बिटिआर गोरोबथानि दफा बादियै जाय बिथांमोना केस जानानै दं, बिथांमोना उइद्रलनि लामायाव माखासे उइद्रल जालांबाय। 264आ उइद्र जाखांबाय नोरोम केसफ्रा, आरो बिदिनो गोबां गोसा केस दंबावो 2,000नि बारा बे लाहार फाहार जागासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना जेलावहाय एबा जोबथेसालियाव साजा फोसावजानानै दङमोन, बिनिनो गायसनगिरि एनडिएफबिनि आफादगिरि रनजन दैमारि बिथाङाबो दिनै आथिखालावबो दाबो उदां अख्राङाव फैनो मोनाखै। आरो बिनिखायनो जोङो दिनै बिनि थाखाय जि सुप्रिम कर्टआव केस सोलिनाय आरो माखासेया जि NIA स्पेसियेल कर्टआव सोलिदों आरो माखासेया हाइ कर्टआव एपिल सोलिदों,
बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै भारत सरकार आसाम सरकारजों जों सावरायनायाव नारसिनबाय थादों। मानोना जोंनि ओनसोलाव सान्थि गोजोनखौ बरायनानै बिथांमोनहाबो गावनि दायनिख्रुइ एसेबाबो रेहाय मोननानै दिनै उदां अख्राङाव फैनो मोननांगौखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो हास्थायो आरो बिथांमोना जाहाथे थाबैनो उदां अख्राङाव फैनो मोनो कर्टनि राय बादियैसो दिनै बिथांमोनहा बेबादि राहाखौ नेनाय जादों। दा बिनिखायनो जोङो दिनै बेखिनियाव नांथाबबाय थागोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा मावलांदों। एकर्टआव थोंजोङै गगोन होननायनि जेबो लिरनाय गैया। अदेबानि नोरोम केस हेनियास आरो नन हेनियास केस बिएलटिनि समावबो बेबादिनो गोबां केसा हेनियास केसमोन। बिदिनो लासै लासै कर्टनि गेजेरजों बिथांमोननि केसखौ उइद्र' खालामहोनाय जादों। अदेबानि जाय बिथांमोना साजा फोसावजानानै जोबथेसालियाव दङ बिथांमोननि राहाया दिनै सुप्रिम कर्ट अदेबानि हाइकर्टनि गेजेरजोंसो बेबादि मोनसे राहा जागोन आरो बेखायनो थुलमुलै बे गोजोन गोरोबथाखौ गनायनानै बिथांमोननि साजाखौ खमायनांगौनि थाखाय बिथांमोनखौ गहोनांगौनि थाखाय बे राहाखौ जों प्रे खालामनायावहाय दिनै जाबि दैखांनाय जादों। जोङो सानो जे बेवहाय गोबां जोंनि थाखाय थामोनथायनि थाखाय जि राव थुनलाइ आरो जोंनि ओनसोल फेहेरनाय बे खामानिया जिहेथु जागासिनो दङ जों फोथायो जे बियो थाबैनो गासैबो माने 100% मावफुंजागोन। बेखिनि बेलायाव दिनैहाय जों फोथायनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकार आरो जोंनि माने गासैबो जि इउबिपिअआनो जा दिनै बारग' एनडिबि बिथांमोनानो जा आरो आथिखालनि बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनानो जा सागानगिरि बिथांमोनानो जा बयबो बेयाव नांथाबनानै 100% जाफुंसारनि नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दं। खुलुमबाय। गिबियावनो आं बापुराम दैमारि बुंदों। नंगौ आंखौ गमामायैनो बयबो बिकि होनना लिङो, बयबो बिकि हिसाबै सिनायो, खिन्थु लिरनाय हिसाबै आङो बापुराम लिरो। थ' बेनो बिथाङा बे हांखौ बे मुंनि थाखायनो खेंफोरथि होदों नालाय आं बेनि थाखायनो लाइभआव फैनो गोनां जाबाय दिनै। थ' बयबो मिथिगौ मोनसेल' मुंजों बयबो सोलिनो हाया। सोरहाबा मोननै थायो, अननानै लिंनाय मुं, सोरहाबा उन्दैनिफ्राय गामियाव मोनसे बेलेग मुं लिङो। थिग बेफोरबायदिनो आंनियाबो बेबायदिनो जादोंमोन। थ' बेखौनो आङो गिबियावनो फोरमायग्रोबाय। थ' आं दिनै फोरमायनो सानोदि लाइभआव फैनायनि जाहोना जाहैदों बिथांमोना नै जोंनाव फोरमान दङ। थ' बिथांमोना नंगौ गमामायैनो 4 दान जादों जोंहा थियाटार गानाया। एसे एनै बारा जादों बा 6 दिन 7 दिन बेफोरबायदि बारा जादों गानाया। डाइरेक्ट रियेल खोथाखौ आं फोरमायनो थांबाय थादों। थ' बेनो बिथांमोननो जोङो अलरेडि 3 दाननि जों फैसा होनाय जाबाय। नेरसोन बसुमतारी बिथांनो होनाय जादों 1,80,600 रां जों बिथांमोननो होनाय जाबाय। थ' बेनिखायनो आरो लिना बसुमतारी बिथांनोबो जों होनाय जाबाय। जोङो 3 दाननि जोङो क्लियार होबाय। थ' बयबो मिथिगौ जाय बिथांमोना खेंफोरथि होदों फैसा मोननो दोङो दान मोनसे, नंगौ राइट, बिथांमोननि बुंनाय राइट, बियो दान मोनसे मोननो दोङो। खिन्थु दिनै जोंनि बर'नि जेकेटा थियेटारफोर दं, जेरै आलायारन बा जेरै सोरां मन्जु बा बारलाम्फा, जेकेटा थियेटार दं आइराखि, 1 दान एबा जोबथा दाननि जोबथा मासनि मोननांगौ राङा बिदाय दिनाव जायो। थ' जोबथा जिथु थियेटार गानाय समा जोबगोन अब्लासो बे जोबथा मासखौ जोङो क्लियारलि जों होनाय जायो थियेटार आफादनिफ्राय। बेखौ नोंथांमोना गुबुन थियेटार बिगोमाफोरनावबो सोंहरनाय जागोन बा नोंथांमोना थांनानै प्रेसमेट लायै जागोन। थ' बिथांमोननो एखेबारे थियेटार जोबालासिनो गथाय क्लियार मोननायखौ लुगैदों बिथांमोना। प्रुफ दं, रोखायैनो जोङो लेबारफोरनि प्रुफ 3 मान्थस, सोरबा सोरबा एसे एनै थादों मोननो गोनां, जोङो फारि फारियै जोंनाव फुरा रोखायै लिरनाय दं। सोर बेसें लादों, सोर बेसें लादों लिरनाय दं। रोखायैनो जों दाबो प्रुफ होगोन। सोरबा बिथांमोना सानाखैबा जों प्रुफ होगोन। लेबार गथ' बिथांमोना दंजोबो जों खाराखै, नोंथांमोना खारदों। दिनै जों गासैबो खौसेयैनो दं। जों दिनै हालाय हाफायबाबो जों रिलिफ केम्प लुनानैबाबो जोङो दोङो दिनै हारिमुखौ जों क्लियारेसन होनो थाखाय। थ' बेखायनो आं फोरमायनो सानदों दिनै गाव गावनि दागोखौ दोननानै गुबुननि गाज्रिखौ बुंबाय थानाया बे नोंनि गोरोन्थि। दिनै नोंथांनि गोरोन्थिखौ जों बुंनो थाङोबा नोंथाङा नाय रायजो राजा नोंथांमोन नाय, दिनै बियो बेनो बिथांनि सुबुदा हरिसिंगा थियेटार आफादा लांनानै जोंखौ सानथामनि हाबाफारि लानानै सालायहैदोंमोन। बे सानथामनि हाबाफारियाव बिथांमोना कमिटिनिफ्राय रां लानानै लकेल दाउ, अमा बेदर बायदि बायदि जानानै बिथांमोना कमिटिनिफ्राय बिगोमाखौ 1500 थाखा दानजा होदों। दानजा होनानै लासिसिं खालामदों। सासे बिगोमानि खाथियाव थानानै बिगोमानि खाथियाव लिरनानै होदों। आरो नोंथांमोना फोथायाबा जों फुल प्रुफ होगोन, कन्टेक्ट नाम्बार होगोन।
दिनै थांनानै बिथांमोनावबो डाइरेक्ट रियेल जोङो लाइभआव थांनानै जोङो डिसकास होनो हागोन जों राजि दं बिथाङा दिनै बबे बबे जायगायाव मा दागो मावबोदों जों रोखायै फोरमायनो दिनै नोंथांमोननि गेजेराव जोङो दिनै लाइभआव फैदों मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना दिनै थियेटारनि रुल मोनसेबो फल' खालामनो हायाखै जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना दाबसे जायगायाव दोननायाव दाबसे जायगायाव मिट जाफैयो जेरै सेलेखा बाजाराव बिथांमोना जोङो लिनाखौ बेलेग दाबसे जायगायाव दोन्दोंमोन नेरसोनखौ बेलेग दाबसे जायगायाव दोन्दोंमोन हरनि गेजेराव बिथांमोना मोनसे न'खरावनो मिट जादों थ' बेखौ जों दिनै भुगिबोनांदों बा खोनासंनांदों सासे थियेटार बिगोमा एबा दैदेनगिरिफोरा